Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थालायबाय दिनैथ' गोथार बाथौ सान मा होनो मागो दाननि नैथि मंगलबाराव मागो दाननि नैथि मंगलबार ओमफ्राय गोथार बाथौ सान स' दिनै भिडिअ मोनसे लाबोलायबाय लोगोफोर मैयायो न'खराव आङो इसिं बिदि बारान्दा बेफोरखौल' लिरदोंना ओमफ्राय दिनैनि उन्दुग्रा न'खौ लिरनि आरोना लोगोफोर मैयायो हास्लाबासै ओइ माबाखौ उन्दुग्रानिखौबो इन्जुरखौ ओरै सिथासे लिरदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै बिथाखौ लिरलांनोसै लिरखांनानै दुगैनानै साथि सावनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो मन्दिराव थोगिबो लांथ'वामोन आरोना ओमफ्राय बाबुआ दिनै फैखागोन होननायखाय लांनो नागिरदोंमोन जमानो ओमफ्राय दा फायला होनहरबाय ओमफ्राय माने गाबोनो एग्जाम दं नामानो प्रेक्टिकेल फैलानो थेवब्लाबो बुटखौ सोमखाबायना जोंहा लांना दोनहैनोसै आरोना दिनैनो लांखानानै ओमफ्राय फैबाथाय खुलुमनोल' लांसिगोन आरोना माला फैयो खुलुमनो लाना थांसिगोन मानसिखौ बुटखौ सोमखाबाय माने दहायनो फुङावनो हाया उफाय गैया दा लांथारनांसिगोन ना इमान माखासे बुट ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर दिनैनिफ्राय जोंनिया फुजाया जागायसिगोन आरोना 10 दिन जागोन होनदों ओमफ्राय नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबा दे चलो मालाय न' लिरदोनै फुजा खरम थांनो नागिरदों लोगोफोर बुना खाथ'नांगोन नामा रेडि जाबाय लोगोफोर आंहा नै सोलाबलाय लाङासै बेसेबा खामानियानो खामानि नै आइया थोगिखौ लासिगोन आइया बावथायखौ लासिगोन आरोना नै ओमफ्राय जोंहा हा सोनो हा गैलामोन ना नांबावगौ जादोंमोन फैदो बेखौ लाबोबाय ha mar माखासे Mana? Luar biasa. Keren. Oh. Number hunan malap jaku. Hah? Ini. Mudah. Isi kacang. Serang-serang baik. Waalaikumsalam. Bisa bawa putus sama sini. Guys. Putus apa ini dah selai ni. Berada di sana. Mengsenai jadi? Bazu beman. Dari ala speed ni. Tuh naik.
एक्सपल माथानो नखय जिरेस बायलै आरो गाबनानैबो बियो जिरिया ना जिरे बिगोनबो रयो दा बिमा थानाय मोनबा बिसिगोमोन र' आच्छा ओरैबायदि मेंबाय लोगोफोर भिडिअखौनो जानला मानलासो लालाबायजोब्बाय आङो ओंखाम गैया हरनिफ्रायनो दानिसो जाखांबाय दा खैथा जाखोलाय 6टा दाननैसो जाखांबाय ओरैबायदि मानसि जादों इसोरसो मिथिगोन जायगायानो गैया बेसेबा गोबावजोंसो मोनदो थांनायाबो लेट जाखादों ना बेखेवनाय मानायफोराबो लेट जादों नालाय जा गोबाव ना जेरैबो दं आरो ना जेरैनि खानाय बोना दोनदों दाम खमनि खानाय बोग्रा माबायदि होनलाय फाग्लि ओमफ्राय दा ओरैबायदि मेंबाबो गवा होननाय बायदि जादों आरोना आङो बेफोर नै गामिनि आनै सासे मेख्ला दख'ना सुनो फैदो फैदो आं दा हरबाबो मावनांसिगोन आरो ना इखो दानाय आरो मालाय ना ओमफ्राय नैबेबो इन्दिनि आरो नै इन्दिनिखौ नेक्स्टआव देखायसिगोन आरो ना बारा गोलाव खालामला स' आं इखो दा सुबाय थानोसै लोगोफोर दख'ना मेख्लाखौ ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव खालामला बेखिनियानोसै होनलाय ओमफ्राय एक्सट्रा नैनि ब्लाउस सुनायखौ होगोन आरो ना आङो जुदि हमग्रा थायोबा जिरिया फैबाय थाबाथाय फैयायो मालाबा ओमफ्राय माबासिगोन आरो हानाया आङो कागज बिलाइखौ हाना दोनखाबाय दा सुनोसै आरो ना इखो गाइस बाय बाय सुगासिनो मेख्लाखौ माबायाबो बोरैबा गोलाव गुसुं ओइ खोन्थाहरबाय नोंलाय मानसिखौ दा मा सल' खननायनि माबाखौ बिसोरनो खोन्थाहरबाय आरो हरबावदोंमोन खोमा आंथ' खोनायाखै दा आङो हरखादोंमोन जाबाय लानांला जेने